गोजोन फुंबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासिम नायलांगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। बिटिसि सरकारनि गेजेरजों गोदानै पिसिडिसि आरो टिसिएलसिसिनि दाफुंनायनि फोसाव बिलाइ फोसावदों। पिसिडिसिनि मासिगिरि आरो सोद्रोमाया मेट्रिक आनजाद उथ्रिसारनाय आरो टिसिएलसिसिनि मासिगिरि आरो सोद्रोमाया एचएस उथ्रिनाय जानांगोन होनना बिथोन फोसावदों बिटिसि खुंथाया। लोगोसेयैनो टिसिएलसिसि आरो पिसिडिसि मासियाव आइजोफोरनो 50% रिजार्भ फोसावदों होनना खौरां मोननाय जादों बिटिसि सरकारखौ। सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सिमेन्ट सापरि बर' फरायसा थुनलाइयारि आफादनि जथाय बानजायनायाव खुंनाय 24थि बर' फरायसा जथुम 2025खौ मैया सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों सानजारि नोगोराव थानाय सिमेन्ट सापरि फरायसालिमानि हारिमु नब्लङाव खुंफुंनाय जायो। बेजोंनो लोब्बा लाखिनानै सिमेन्ट दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दोमैलु बसुमतारिया मासि लानानै दैदेननाय गेवलां मेलखौ बेखेवनो हायो। बर' थुनलाइ आफादनि मानगोनां नेहाथारि मुस्रिमा सोरजिला औवारि बिथाङा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि मुर्शिद खोरोमदाव औवारि बिथाङा गेवलां मेलाव थांखि जानाय बुंथिगिरि महरै बाहागो लाबावो। आहाम बोराइ बाथौ इंराजि जौसिन गेजेरारि फरायसालिनि गोरायुं बिद्दिसर दैमारि बिथाङा लोगोसेनो बे हाबाफारियाव बाहागो लानानै फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइ लानानैसो मुगानि बादायलायनायाव बाहागो लानांगौ होननानै बुङो खोरोमदाव औवारि बिथाङा। मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो महरगिरि रुंसारि जुबिन गार्गनि थार बिजिरनायखौ नागिरनानै मैया क'क्राझारनि थागिबिफोरा 5,000 आलारि बाथि फोजोंदों। लोगोसेनो फास्ट ट्रेक आदालतनि दारै जुबिन गार्गआ न्याय मोननांगौनि थाखाय आमचु जेनेरेल सेक्रेटारि पश्चिम क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय बिथांमोना दाबि खालामदों। चिरां जिल्लानि मुर्सि हादुंग्रा नार्जारिनो श्रीमती कर्मयोगी बान्था 2025 होनाय जादों। देग्लायनि स्वामी विवेकानन्द श्रीमती कर्मयोगी बान्था 2025 मोनगिरि मुस्रि हादुंग्रा नार्जारिया मोनफुंनो हानानै गासै चिरां जिल्लायावनो गोजोननाय लाबोनो हादों। हादुंग्रा नार्जारि बिथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं फुरुकसबारि गामिनि थागिबि मुर्सि सवेन्द्र नार्जारिनि बिथांनि सेथि फिसाज्ला होनना खौरां मोननाय जादों। साननैनि हाबाफारिजों 2 नं लादांगुरि गामियाव खुंगा 38थि माइनाव फोरबो फालिदों। धेमाजि जिल्ला जनाय दख'रानि सिङाव थानाय 2 नं लादांगुरि गामिनि गागि आफादनि बानजायनायाव गामिनि बाथौ थानसालियाव 19 आरो 20 अक्ट'बर साननैनि हाबाफारिजों बर'फोरनि थामथि फोरबो से काति फोरबोखौ खुंगा 38थि माइनाव फोरबोजों लोब्बा लाखिनानै साननैनि हाबाफारिजों खुंफुंदों। मैयानिफ्राय लानानै खुंफुंनाय हाबाफारियाव गिबियाव बाथौनि गोथार फिरफिलाखौ बिरहोयो 2 नं लादांगुरि गामिनि गागि आफादनि आफादगिरि बिरेन बसुमतारिया। बेनि उननिफ्राय थुनलाइयारि बादायनायाव जेरै बिथराइ फोरबोनि खन्थाइ आवरायनाय, सावगारि एरनाय बादायनाय, बाथ्रा दान्थे बादायनाय हाबाफारि लानायनि अनगायैबो मोसानाय बादायनाय, बाथौ आर'ज खन्नाय बादायनाय हाबाफारिबो लाफानाय जायो। नैथि सानाव फुंबिलि समनिफ्राय गुबुन गुबुन हाबाफारि लानायनि अनगायैबो 2 नं लादांगुरि गामिनि गासै गं 71 नखरनि गेजेराव साबसिन बिहामजो हिसाबै अनिता बसुमतारिनो, साबसिन नखर हिसाबै शरत स्वरगयारि आरो साबसिन फरायसा हिसाबै थरायना जुनालि बर'नो होनाय जायो। लोगोसे मैयानि जोबथा सानाव मेहेरगोनां गेवलां मेलाव 80 नं जनाय बिधान सभानि एमएलए भुपेन पेगुआ गाहाय आलासि महरै बाहागो लानानै 2 दाननि गेजेराव बिथांमोननि गामियाव गंसे प्रग्राम बायदि बायदि हाबाफारि खुंनो हानाय 5 लाख रांनि गंसे कमिटि नब्लां लुफुंनायनि खोथा होयो। हाबाफारियाव मिरु इउबिपिअनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारि, गेजेर जनाय जिल्ला परिषदनि सोद्रोमा मुन्ना धले फाथिर, धेमाजि जिल्ला एबसुनि बोसोनगिरि सुरजित नार्जारि, सिगा गामि पन्चायतनि आफादगिरि दीपका दले, गुबुन गुबुन माहारियारि आफादनि दैदेनगिरि, राजनिति लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै मेलखौ गाहामै गाहाम जाफुंसार होयो होननानै खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।